आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों जमदुवार दख'र एबसुनि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय बादाया थुंगेबाय। जमदुवार दख'र एबसुआ गोलोम बोथोरनि बन्दनि समाव 9 आरो 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाफोरनो बसगाव आरो जाम्बुगुरि गोजौ फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनायखौ जागायजेनदोंमोन। फरायसाफोरजों गाहामैनो सावरायलायनायनि गेजेरजों बे फोरोंथाइ होनायखौ दिनै थुंगेहोनाय जाबाय। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी, नेहाथारि रतिनाथ नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि थानेश्वर ब्रह्म, कसुगाव एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि प्रफुल्ल हाज'वारी आरो जमदुवार एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि आरो मोनथाम दालाइसानि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङैनो जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि आरो बे मावथांखि बायदियैनो जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै मोननै फरायसालियाव कचिं केम्पखौ बेखेवदोंमोन आरो बे कचिं केम्पआ दिनै जोबथा। जाम्बुगुरि गोजौ फरायसालियावबो दिनै बे कचिं केम्पखौ फोजोबनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरा बेनो जे साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननांगौ आरो गुन गोनां सोलोंथाइ मोननायजों लोगोसे साफ्रोमबो फरायसायानो इयुनाव साफा जाफुंसार फरायसा हिसाबै जाफुंसारनानै जोंनि समाजनि आरो हारिनि खामानि मावग्रा सासे हिउमेन रिसर्स दानायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बिफाव लाबोदों आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइयाव बे मोननै फरायसालियाव प्रि कचिं केम्प बेखौ बेखेवनाय जादोंमोन, दिनै फोजोबबाय। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साफ्रोमबो फरायसाफोरनो जों बे मेसेजखौनो होनो सानदों। मानोना दिनैनि फरायसाया गाबोननि नोगोरारि आरो साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइखौ मोनथारनांगोन। बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोर। बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हास्थायो, नाजायो जे जोंनि बर' बिजोंनि मोनफ्रोमबो फरायसालिनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननांगोन आरो जों बेखौनो मेसेज होनो सानदों। साफ्रोमबो फरायसाया खस्थ' दुखुनि गेजेरजोंब्लाबो गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों इयुनाव सासे सुबुं सम्पद जानो हायो, बेनो जोंनि हास्थायनाय। आरो जोङो बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो फरायसाया हार्डवर्क खालामनांगोन। उइदाउट हार्डवर्क नाथिं इज पसिबोल। जों बेखौनो साफ्रोमबो फरायसाफोरनो जोङो मेसेज होदों आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा बे बाथ्राखौ गोसोआव लानानै आवगायलांनांगोन। बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हास्थायो। जों दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जोंहा मोनसे मिशन दं। बे मिशनानो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि। बे मावथांखिनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जोङो सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेमु बिथिङाव बा गुबुन बिथिङावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों माखासे खामानिखौ जों मावबाय थादों। दिनै जोंनि फरायसुला बिथांमोनखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा नैबे जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइनिफ्राय दिनैहाय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि मावबादाखौ बिथांमोनहा खालामना होदों। बेनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि क्लास 9 आरो 10आव फरायनाय जे फरायसुला बिथांमोनहा जे फैगौ जानो गोनां जायफ्रा क्लास 10आव फरायदों बिथांमोना फैगौ जे मेट्रिक आनजाद होगोन, बे मेट्रिक आनजाद होनायनि गेजेरावनो जे क्लासाव जे माखासे मोनै सोलोंनो हायैखौ बा क्लासाव माखासे थालांनाय जे आयदाफोरखौ दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जों दिनै बिथांमोनखौ जोङो बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादानि गेजेरजों जों बिथांमोनखौ जोङो बादाखौ बेखेवनानै होनानै जोङो फोरोंथाइ होबाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावनो गोनां जा मावथांखिनि गेजेरजों बेखौ मावनाय जाबाय। दा आं आसा खालामदों जे जोंनि फरायसुलि बिथांमोनहा फैबाय थानाय समाव साफा बयबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै साफा सुबुं सम्पद जानो हागोन, बेखौ आं मिजिंथिदों।
गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।